खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजे फवारनाय महरला सोनाबा दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय सोनावनो जाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो अबस्थाखौ नायदो ओमफ्राय जेने थेने जानो हागौ फिसालाया स्कुल सौहैदोंल'मोन माने फिसाला ओंखारलांनायनि 10 मिनिटसो उनावनो ज्राव ज्राव आरोना 10 मिनिट लाखिया नालाय अयथासार ओमफ्राय नै सासे सुबुङा ओरैबायदि हेब्रेगासिनो दङ टिभि सिगनेल गैलायलायि हाबाय नालाय अखायाबो ज्राव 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 ज्रावनो ओमफ्राय बिमाजों हेब्रे बेन्दों आरोना ओमफ्राय ओरैबायदि अखा आरोना बेस्रा फौजि बिथाङा गरम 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 अखाखौनो मोनलाङाखिसै थांखांनानैसो अखा ओमफ्राय बिजानो पास्ता एवनानै हरखांबाय जानानैबो थांबाय माने पास्ताया थोजासे नङामोन बिमा फिसाजोआ थोआसै पास्ताया ओंखायनो मेगिखौनो एवजाबाय आरोना नै नेगासिनो दं आरोना जानो जाहैदों खम जारला बिराद जुब-जुबखा ओमफ्राय अखाया नै मिजि मिजिबाबो आरोना ओमफ्राय बे सासे सुबुङा मेगिखौ बिदि जायामोन आरोना दाबो बारा जाया बे लाजिनायखौनो जानो हानाय नङा दिनै एसे मेगि जाबाय थादों आरोना ओमफ्राय नै सनाफोर रोगाग्रा गैया नालाय आरो माथोबाव खालि आरोना ओंख्रै ओंखाम बिदिनोसै जानोबा जायाबाथा लायनानै जा लायनानै जायाबा मारगुलि ओमफ्राय नै सामब्राम मना खाना थें थें दरसेल'सै आरोना फानलुआल' जेंगावसे दङ थागोन बे फानलुआ रानथाबलायनाय सामब्रामखौ लायनांगोन ना माने ओंख्रि रोगानांगोन आरोना दान्दिसे उनाव जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय माथो खालामबावनो खेमसेनो आदारखौबो दांखाथारसै टाइमाबो जाया नङा जाबाय 9थासो जालायलायबायदां ओमफ्राय मा दं बेखौ सङाबालाय आरो माथो उफायबाव बेफोरखौनो दांनानै लाग्रोसै पटल फाजा ओमफ्राय आरो माथो जानोबा जायाबाथा बिमाया दालि ओंख्रिखौथ' संखानांगोनानो बास ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनावसो आंना ओंखाम दालि पटल आरोना दहाय संनो होननानै संनोल' होनदों ओरैनो दोननानै ओरैबादि गोबाव थाहाबनांबाय आङो नैबे सासे सुबुंजों आरोना ओरैबादि गेलेनांबाय आं गेलेनो नांगौनो लोगो गेलेनो नायदो ओमफ्राय गेलेदों गावनि बाइसाइकेला फुरा बुकिं आरो ओइथिं मा खालामगासिनो गावसोर दंसै आरोना बेहायनो आं टाइम पास थाबाय थानांबाय ओमफ्राय आंनि हाबाफारियासो लेट जागुलायबाय आरोनाथ' आंनि थोंजों हाबाफारियाव आगान सुरनोसै आं माने जोंनि उसुङावनो बैयो गोब्रा बिलाइया र' सालायावनो दङ खुगायाव फैया ओरैबादि फाल्थु आदुग्राना ओमफ्राय बेजोंबो जि गोबाव गेलेनांबाय नै थुनानै होबाय नालाय माथो बख'नोनो मोनानो आंहा बेखौ थादोंसै थुबाय नालाय आरो माथो बिबार आरोना आदुमफ्राय बिलाइ ना मा होनो लानानै फैयो आङो बेजों बोसोरफैनोसै आरोना दाख्लैनिफ्रायनो बिथांखौ आङो खालामहोनानै जानो सानदोंमोन बाट मा जाखो मा माखो मा थाखो मा लोंखो आंनि खुसिया दै सोलायनो बैयामलाव हायरनिफ्राय लाबोनाय आरोना बयनायनो दिनै आङो दांथारनोसै सोरखौथो लामायाव दाथ' गैलाना बिलाइखौ लानानै फैगोनसै र' नैबेखौनो बुंनो सोनाफोर नैबेखौ आरोना गोब्रा बिलाइया आयौ आफा माथो गोरालाय खालि खानानै लानि र' खम समस्या बेफोरबो श्रीराम शिब थाथ' बेयावनो र' मालखौ लानानै फैग्रोनो आङो अ मा गटिना दा राइडार ना मा माने बाब्रे खानो दे हर नै आरोना बांद्राय थनथ्र'स' नै बाल्थिं फिसायाव थाबाय थानायखाय बाल्थिं गोदानावबो सोलायदों आं नै इसोर भगबान बिसास खालामनाय नङा आं एसे बोरैबा मोनो आरोना माबा बानायनानै जानो दांजेननो दाथ' उफाय गैला आङो बिराद माने खस्थ' मस्थ'जों सिखाजों खननै दाननानै सेस खालामबाय आङो ओमफ्राय दै गुदुं फुदुंनानै एसे साफा खालामसै र' गावनि आखाइजों दांनाय बिलिरनाय आरोना माने ओमफ्राय बुस्थुआ दै गुदुंजों सुनायाव माथो माखासे स्र' थांखाजोबोलाय मैला फिस्ला एकदम गोमो-गोमानो हारसिङै दांनानै जानो एसे बोरैबा मोनो आङो माने गिनाय एसे बोरैबा मोननाय आरोना बाखि लोगो थाबा जेबो मोननाय नङामोन दा उफाय गैया ओमफ्राय फिसाजोआबो साइडनिफ्राय जिबौ होनहरगासिनो आरोना फाइनालि आं इसिबां मोनफैबाय आरोना बिराद खस्थ' मस्थ'नि गेजेरजों खर'थिंखौबो गारजोब्बाय आं लान्जायथिंखौबो गारबाय आं बारा लान्जायनि जेसेबां बोरैबाखौबा जानो बायो आरोना आंना लद' गेजेरनिखौल' जेसेबांनो गिदिर ओरै खावलायनाय इसिबांनो मोजां मोनो जानो आरोना एथ'बां फेभरेटबो नङा खिन्थु सम जानांगौना बेफोर बुस्थुखौ मोनजाबाय थाया ओंखायनो हायलुरिया एकदम जासिनाय लोगो लानानै फैथारदों आरोना आङो आसा खालामदोंमोन सासे फाहामना होगोन होननानै गैला जिबौ नोङालाय खुसियासो आंखौसो सेस खालामसिगोन बिसोर बेलाय खुसिया होन बेनो इसिबांल' जाबाय दाननानै गोलावखौ नागिरगासिनो
गोलावखौ दानबाय आं नै गैला दानना बिदि जाबाय गोलावखौ दानना बिदि जाबाय गोलाव बोरै थाबावनांगौ बाजिनाव दं खोमा नायनोथ' ओमफ्राय जोंनिनो उसुंथिं नैबे मादैमोननि नोरसिंखौ मोना सौवो नै एसे फैब्रुना लांसै आङो गोरलै गोरलै दंथारो आरामनो सेराव मोननायखायसोहाय नङाबाथ' सेस जाबायहाय बिजौ बिजौखौल' आरो जोंनि उसुङाव नैबे बिलाइआ गैयाबानो नैबे आब'मोनावबो दंमोन आरोना फैब्रुं हरबानो मोनगौमोन नै ओमफ्राय जेनसो खुसिया माथानि बेदर गोदाबाय होननाय बायदि नै मालाय थै लिलि लाला लेजेरला जोबलायलायबाय आरोना फुङावसो दुगैनायमोन दा स्र' जाफिनसै र' बायरे रेडि जाजोब्बाय आङो लागायनानै लानोसै आरोना एकदम एसे गरम मस्ला देनानै लाखाबाय सारायाबो दुंबाय नै सामब्रामबो जेने थेने दरसे एसे देरस्र' दंमोन ना बेखौनो बानलुखौथ' आलुआवबा होबावगोन थाइबा होबाय आङो बेफोरबायदि बुस्थुखौ एसे गोसा जानांगौना ज्रोम ज्रोम मोनलायलायनाय ओमफ्राय फिसालायाथ' जाखाया बेखौ जायो नामा होनना रायखागासिनो दं आरोना आंखौहाय सोंगासिनो बेखौ जागोन नोङो जामारगोन नोङो खम जारला बिमाया जागोन आरो ओमफ्राय थावखौबो एसे नायथाव होनानै लाखाबाय आङो ओमफ्राय नैबेहाय संख्रिजों हालदै लगायखाबाय आरोना एवग्रोनोसै र' फ्रामनो खय दिनजों जाखोहाय आंलाय 6 मास जाखोमोन खिन्थु बापारे मानिनांगोन लकडाउन हाबजेननाय 2020 ओरैबादि खुसिया जादों लागाथार खुसिया जेबो खुसिया थानोनो समाया ओरैबादि मथा मथा खुसिया आरोना बयबो बिथाङा दंमोन नालाय लकडाउनावहाय एकदम अबाव थांनो अबाव मानो सानफ्रामबो खुसिया नागिरहैनाय जेबो आं बिएसएफआवबो दंफैयोमोन ओमफ्राय कबिता गालिनि फिफा आदाजों आरोना साथामजों खुसिया नागिरनाय इसोरो जांबाय साथामजों मोनालासिनो फैफेरा ओरैबादि मना मनासो फैखायोमोन माबा एखमबा 6था एखमबा माब्रै बिदि आरो दाउथ' जाया बिराद जाहोदों जोंखौ माबा थुबथुब थाबथा देरलाबायथारबाय ओमफ्राय दान्दिसे उनाव आङो फ्रोम जाबायना फिथाइया ओंखायनो नैबेखौ हरनोसै आरोना सामब्रामखौहाय आरो एवबावनोसै बरियासो ओमफ्राय दान्दिसे उनाव नै बिफाजों रायज्लायखांबायना आङो बे रसुन हरदों आरोना मोजां मोजां थांगासिनो दङ गासिबो लामायावनो ओमफ्राय नोरसिंखौबो हरबाय आङो एसे सिगाङाव मस्लाखौबो हरखादों आरोना ओमफ्राय तेजपाता गांसे गारना होबाय ओइ मा आं लाबोनाय बिलाइया लायलाय फिसाजों माबा खावसे लाबाय आं बिलाइखौ लायलाय सना लायलाय बिलाइया एसे दै होबायहाय ग्रेभिसो जागोन नालाय ग्रेभि माने गोदि मोदि थानाय आरोना जायखौथ' बिदिसो जायोना फाजाफ्रामथ' जाफेराखै आङो एसे सिदोब सिदाबसो जायोना आंनाबो गोदौथोंसै मोनहैथोंसै हा दे र' ओमफ्राय ओंख्रियाव दै होनानै आं एसे न' सिबबाय आरोना नायदो ओमफ्राय बियो 80 दिननि दाखोर नङा सानसेनिल' बोफ्ले बोफ्ला बाला खयबार गाखोलाय ओंखारलाय सेस आरोना ओमफ्राय नै ओंख्रियाबो एरदोंमोन आङो जाबायानो जब्बायानो मोदोमबाय गरम मसाला नोरसिं आरोना नै फुरा जबहोथारबाय आङो रोसि रोला जेबो गैला आरोना जास्ट ओरैनो नांस्लिद नुंस्लिद ओंखाम गुदुं गुदुंजों हिटनो कालारालाय बरिया फैबायमोन ग्रेभि संख्रि नांखाबाय आंनि आइडिया नांबाय बानलुआबो एकदम ज्रोम जाबाय खुसियाबो थुबाथाय एकदम थोलोब थोलोब गेब्रुलायनोसै आरोना बिदि जायागौमानि आं एसे बोरैबा मोनो थ' दा अके आरोना ओइ मा दा लखबसै भगबान आं दासो साफा बुस्रिजोब्बायमोन स्र' खालामजोब्बाय लखबावबाय नोङो नै बेयाव दोनफिनदो दे दोनग्रायाव जाब्रा जुब्राबाबो गारा आङो दाख्लै बिफाजों बालागावसे रायजाखांबाय बेफोरखौ मानो दोनबाय थायो होननानै एखमबा मोजां गेलेयोबा बेयावनो प्लास्टिकआव बेखौ सोगौमानियावनो बिनो टाइम नांगौना होमबा ओइथिं आंहा बायदि बायदि खामानि मावनो हायो नानि नैबे सोफिनदो सना बावसोनो दे ओमफ्राय सोरनाफोर आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना बेखिनियावनो आंहा नै 12ता एसे बारगुलायबाय ओमफ्राय थुमनानैबो लाखानोसै थुमनायखौथ' मा देखायबावनो आं जेब्लायबो बुंखायो जाया आंना थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच